साबायखर खुलुमबाय गिबियावनो लोगोसे जोंनि देनस्रि फुंखा इउटुब चेनेलाव नोंथांमोन बयखौबो बरायनानै लाग्रोनाय जाबाय न जिरिजोरानो ओमफ्राय नै दायो जोङो रौतायावहाय थांनो नागिरदों आरसिएमनि प्रडाक्ट लायनो नागिरदों आरो बिनि अनगायैबो आंहा फिसा फिसा खामानि दङ बेफोर खामानिनि थाखाय थांनो नागिरदों ओमफ्राय दा जों थांथ'थ'नो मोनसे फिसा ब्लग भिडिअ बानायलांसै जायफोरा जों भिडिअ नायनो मोजां मोनो नोंथांमोना जोबजासिम नायलांबानो जाबाय सान्दुङाबो अयथासार गोसा अयथासार गरम अब्लाबो उपाय गैया थांनो गोनां नालाय बेखायनो जों थांबाय थानोसै आरो दे जेरै सनिया माखौबा बुंदो हेल' हेल' फैलाय नुवाखै सना माइनाव नङा साबाय खुवा दे जाबाय दे जा रौतायाव थांनो ओंखारनाया दाबो जाबोआखै पार्सेल हरनो दं नालाय दिनै ओमफ्राय एकदम पेकिं खालामनायावनो माबा माबि सिथाबनायावनो मानायावनो एसे टाइम लांबावबाय ओमफ्राय दासो जाबोबाय आरो दे माबा खालामनांगौ खालामदो नै जाहानो दा लाम जेरै एरै मुतु जीन्स पेन्ट जीन्स बायदि नुदो नै आरसिएमावहाय गस्लाबो मोनो मा गस्ला बियो कुर्ति आं हौवासाफोरनि सानगासिनो जाबाय खानाय गगानायनि आरो नैबे एन्टि डेन्ड्रफ सेम्पु आरो नैबे जाबाय शाइनिं हेयार शाइनिंनि थाखाय बै आरो बे फिसायानो बै गिदिरनिफ्राय बे फिसा दङ आरो बियो आमलानि सेम्पु नैबे जाबाय मोरिंगा खानाय गोसोम जानाय न आमलाया खानाय गोसोम जानाय आरो खानाय फुरनायाबो हामो आरो बेजों मोरिंगायो बियो मोरिंगानि बे लसनसो ओमफ्राय आरो बे सिनल हेयार अइल खानायाव फोनग्रा थाव आरो नैबेयो बेसरनिफ्राय बानायनाय खानाय फुरनाय मानायफोराव बिराद मोजां खामानि होयो बेबो खानाय माबा खालामो आरो स्र' खालामो आरो मोजां आरो नैबे जोंनि कुल अइल आरसिएमनि जाय थावआ खर' सानाय मानाय लोमजानायफ्राव मालाबा मोदोम सानायफ्राव फोनना लायोबा आथिं आखाइ सानायफ्राव फोनना लायोबा लोगो मोजां मोनो आरो बे नालेंखर थाव बे इडिबल नालेंखर थाव बियो बे नालेंखर थावा जाबाय जानोबो सेरनानै जानोबो हायो आरो ओंख्रिबो संनानै जानो हायो आरो इडिबल आरो बेयाव जेबो केमिकेल गैया बेनो जारबो दङ बेयो बथलबो दङ बे जाबाय नै टुथपेस्ट बे हाथाइ थै ओंखारनाय सानाय खुगा मोनामनाय बेफोर हामजोबो आरो बे जाबाय सानस्क्रिन बेयो सान प्रटेक्सननि थाखाय 50 SPF दङ आरो बे जाबाय फुट क्रिमा आथिं गावगानायनि बिराद मोजां रिजाल्ट आरो बेयाव गासैयावबो जाखिनि बुस्थु दङ माने देहानि थाखाय जोंनि हेल्थनि थाखाय हेल्थजों बेसिस आरो खामानि 100% दंखायो आरो बे गोजौआव जाबाय नैबे टि ट्रि फेस वाश बे टि ट्रि दङ बाव जायहा माने लेमन दङ निम दङ बिराद रिजाल्ट दङ आरो बेबो माने बाहायोबा जाय बाहायना मोन्दों बिसोरो स्किनावहा सिथरफोर बेरनाय मानाय बेफोरो सब मोजां जायो बे आरो बे दान्थमोनजों हाथाइनि बे पाउडार नैबे सिराम फेस सिराम नाइटनि डे सिरामबो दङ डे सिरामा गैला सरि बे आं फाउन्डेसन खोन्थानाया बेनो फाउन्डेसना बे मोखां नानेखा गोसोम जानायफ्राव बे आं लाइफ गावबो बाहायनानै गावबो आन्दाज मोन्दों आरो बेयाव माने एक्सट्रा माबा लालायनो दरखार गैया आरो दैलि बेसिसै फोननो हागोन आरो नों एनि टाइम बेखौ माने बहाबा थांनायावल' बहाबा अकेसनफ्राव थांनायावल' बाहायनाय नङा नों बे फ्रेश एन्ड शाइन क्रिम बियो जाबाय गुफुर जानायनि आरो बेबो फोनबाय थायोबोला गाराय गुराय जानायाव आरो जेन्ट्सफोरा बे सेभिं खालामोना सेभिं खालामखांना क्रिम फोनोबा बेयो बिराद मोजां रिजाल्ट दं आरो बे आरो बेयो माने भेसलिनफोर बायदि सफ्लिन होनना बुङो जोंनि बियो ओमफ्राय बे बुस्थुखौ बाहायोबा बे गाराय अर खामनाय मानायफोरावबो बियो बिराद मोजां रिजाल्ट दं आरो गावनाय आथिं गावगानाय मानाय आरो नैबे आरो जाबाय मोरिंगा क्रिमा बे मोदै बिलाइनि सजना बिलाइनिफ्राय बानायनाय बे मोरिंगा क्रिमा मयस्चराइजार क्रिम आरो बे स्किन डक्टरा माबा खालामखानाय आरो बियो सार्टिफाइड खालामनाय टेस्ट खालामखानाय आरो बेयाव स्किननि थाखायबो बिराद मोजां रिजाल्ट दं आरो कमप्लिट स्किन केयार आरो बियो बे जाबाय आरो
डिलाइट ग्ल' आप होनना बुङो जोंखौ बेखौ रस वाटार जायखौ माबा बे टनार आरो मोनसेल' नङा आरो बिनि खामानिया बेयावबो बे दारि सेभिं खालामनायफ्राव बेयावबो बाहायजायो आरो नोङो मोखांखौ फ्रेशनेस लाखिनोबा मोखाङाव एसे सारना लानानै फुङावहा स्प्रे खालामनानै ओमफ्राय फेस वास खालामखांनानै एसे स्प्रे खालामखांबोला बे गोलोमदै ओंखारनायखौ होबथाना लाखियो आरो माने गिसि खालामला आरो गोरानहै लाखिबाय थाबाय आरो बे मेकआप रिमुभार वाइप्स हमना होनो ना हमना होआ जोङो जाय बुस्थुखौ लांनो फैदोंमोन बे बुस्थुआनो गैया ओमफ्राय दा बेलासिसो मोनगोन आरो उपाय गैया दा बेलासि फैफिननांसिगोन जोंना बेबायदिनो जाबाय थायो माने जोङो सोंहरग्रोनायबो जायासै नालाय ओमफ्राय बेबायदिनो थांलाय फैलाय खरसा थांलाबाय थायो आरोना जोंना जिखिजाया जोङो फैसाखौ होनानै दोनखाबाय दा उनाव लांसिगोन दाखालिनि भिडिअ'जोंबो नै जायफोरा जोंनावहाय प्रडाक्ट अर्डार खालामदोंमोन बेखौ लानानै फैजोब्बाय आरो ओमफ्राय न'आव जानायनि खरसबो लानानै फैदों मा लाबोदों एसे देखायनोसै सानस्क्रिम सान प्रटेक्सन क्रिम गुफुर जानायनि क्रिम फ्रेश एन्ड शाइन ओमफ्राय नै एन्टि डेन्ड्रफ मैथ्रु फिथाइनि खावखैनि सेम्पु ओमफ्राय खानाय गगानायनि मरिंगा कन्डिशनार मरिंगा सेम्पु ओमफ्राय मरिंगा हेयार अइल खानाय गगानायनि आरो बेफोरो फ्रेश एन्ड शाइन गुफुर जानायनि सान प्रटेक्सन मरिंगा हेयार अइल ओमफ्राय नैबे मरिंगा क्रिम मोखाङाव सिथर जानाय दागो जानाय मोखां माननाय मोखाङा बोरैबा खथ्रबि जायोना बेफोरनि थाखाय ओमफ्राय ड्राइ स्किन बेफोरनि थाखाय आरो ओमफ्राय मोखांखौ बिराद गुरै लाखियो बियो बेखिनिया सोब अर्डार गोजाखा ओमफ्राय खायसे दंबावो बेखौ पेकिं खालामखांबाय आरो मिथिया ओमफ्राय बेखौ सोलाबफैखाय दा उनाव खालामसिगोन ओमफ्रायो जोंहा बेनिनो खरसबो जायो नालाय मा लाबोदों एसे देखायनानै होयो आरो संख्रि बे संख्रिखौ जाबा गेस जाया बिराद मोजां संख्रिया जानो जेबो गोसोमफोरबो थाया बिराद मोजां आरोना ओमफ्राय नै बियो जाहैबाय भिडिअ लागासिनो जोङो ओइ नों जाबायसो जानाङा सना आवा गोजानावसो हरगोन बेखौ मामा जिरि सना लाहा मानि हरगोन होननानै बुंगोन दे सना दे नै इलायखौ जानो बे थाइखौ जानो इलेक्ट्रिकखौ थाया ओमफ्राय नै बियो जाहैबाय माइरंनि थाव गेस जाया बेखौ जाबोला एसे होबानो नाङो आरोना 1 लिटार एसे बारा थायो बेयावहाय ओमफ्राय मुगु दालि मुसुर दालि बे दालिया ओरैबायदि माखासे दालि थायोना रुबाबो रुइनो रोङा नाथाय बे बिदि नङा आरोना बिराद मोजां रुयो जानोबो मोजां थाव सेरनाबो जाजायो रुनाबो जाजायो गोसोबादि जाजायो आरोना बिराद मोजां जानो ओमफ्राय नै बियो सार्फ एसे होबानो बुरजा फेंफोना जायो ओमफ्राय बेबो सार्फआनो दाम खमनि थाइबानि ओमफ्राय नै साबोनफोरा मेरला दं बे मोननैखौल' लानानै फैदों ओमफ्राय नै बियो पेड्स हिन्जावफोरनि थाखाय बिराद मोजां बे पेड्सआ माखासे पेड्सफोरखौ बाहायबा सोरनाबा एलार्जि जायोना बियो बिदि नङा आरोना गोलावबो पेड्सआ ओमफ्राय कटननि आरो गुरै आराम आं इउज खालामनो लाबोदों माने इउज खालामखाबाय थायो नालाय ओमफ्राय लानानै फैदों आरो ओमफ्राय मेथाइफोरबो मोनो गोथाव भुजियाफोरखौ जानो बांसिन मोजां मोनो नालाय सानाफोरखौ ओमफ्राय नै बेफोरखौ लानानै फैदों आरो साना ओमफ्राय सापाता बिराद मोजां एसे होबानो मोजां कालार जायो आरो गाइखेर साफोरावथ' एसे होनो बिराद मोजां ओमफ्राय नै बे बिस्कुटाबो ओरैबादि मोजां जानो जोंहा बेखौल' जायो बिस्कुटखौ न'आव जानो लाबोदों सोरबा बिदिनो बिहरबा हरोबो आरो बे बिस्कुटा मोनसेयावनो 33 लायो आरोना ओमफ्राय जोंहा बेखौ जाना बिराद मोजां मोननायखाय बेखौनो लाबोबाय थायो ओमफ्राय आं बेखौ अभार हरगोन लोगोफोर सोरबाफोर आंनावहाय खनसेनो 200नि प्रडाक्ट लायबाथाय पेकेटसे हरफागोन आरोना आं जाना नायनो नोंथांमोना खनसे मोनजादावबाथाय जाबाय थानो लुगैगोन आरो बेखौ जोंहा खनसे मोनजादावबाय नालाय ओमफ्राय बेखौनो जाबाय थायो आरो बेखिनिया न'आव बाहायनायनि